दिनै आङो आंनि फिसा गथ'आ IIT धनबादआव जायगा मोननायनि थाखाय बा एडमिसन मोननायनि थाखाय आं खिन्थु एडमिसन होनो हानाय आंहा समर्थ नङामोन। थेवबो आंखौ बे आं साननैसो सिगां निउस मिडियायाव एसे आंनि आंखालनि बाथ्राखौ फोसावदोंमोन। बे माबाखौ नुनानै पर्टेल बा निउसखौ नुनानै गोबां अनसुला रायजो राजा आरो मानाव गेदेर जोंनि लकेल MLA बा मिनिस्टार आरो लोगोसे दिनैबो जों थांनो ओंखारनाय समाव BTC नि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया 5 लाख रां अनसुंथाइ हरदों। बेखौ जोङो आलो गोजोनै आजावनानै लादों आरो जायफोर मिथिनाय मिथियै सुबुंफोरा आंनि गथ'नि इयुन फरायनायनि थाखाय अनसुंथाइ हरदों बिथांमोनखौ बे मिडियानि गेजेरजों आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय।